खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। बारा बिराद गोसा बार बारदों बिनि थाखाय माने साउन्डखौ नोंथांमोना मोजाङै खोनायाबो जानो हागौ दे। स' लोगोफोर आङो इन्ट्र' भिडिअ मा होनो होदों नङा होमबा ससे नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो बा खोन्थानो थाखाय आरो बेजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलावबो नोंथांमोना नायोब्ला नुखाबाय ना नङा होमबा। स' लोगोफोर आं दिनैनि दिनाव बुंनो सानो जिथुनाखि सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला बिसोरो माने मोनसे रुमावहाय हमजादों सेंग्राफोरजों, ओमफ्राय बिथांमोना भिडिअ बानायदों। दा बे बिसोरो मोननैनि गेजेरावबो बुंगोन आङो, बा सोरबा सासेनि जानानै बुंनो गोसो गैया बा सोरबा सासेनि जानानै गोसोआव माने बुंनो गैया आरोखि। स' लोगोफोर बेनो मेन खोथाया जाहैबाय जिथुनाखि भिडिअ बानायदों नङा होमबा थिगानो, बिथांमोना हमदों थिगानो नङा होमबा। बिथांमोना दिनैनि दिनावहाय साननांगौ जे बिथांमोना मोजां खामानि मावदों थिगानो, आं मोजां मोनदों। नाथाय बिसोरना गोरोन्थिया मा होनोब्ला भिडिअ बानायनानै ससियेल मिडियाआव गोबां दाख्लैनिफ्रायनो फेसबुकआव भाइराल जागासिनो दिनै नैबेसो आरोखि। दा बै सिख्लाया भाइराल खालामजानानै बा बै सिख्लाया भाइराल जानानै लाजिनानै थांनाय समाव जोंहा गोबां मिन्थिनो मोनखाबाय जे सासे सिख्लाया भाइराल खालामजानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय नङा होमबा। दिनै थिग बेफोरबायदिनो बैफोरखौ गोसोखांनांगौ बा बैफोरखौ मिन्थिनांगौब्रा नङा होमबा। दिनै दाय माबा मोनसे जानानै बैयो दाय जानानै बा लाजिनायजों माजों बैयो मा होनो बायसान्स जिउ फोजोबना लायोब्ला बिनि दायनिगिरि बा बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन? नैबे बिथांमोना दिनैनि दिनाव भिडिअ बानायनानै हगारदों बिथांमोनखौ लानानै नङा होमबा। दिनै नोंथांमोना मोजां खामानि मावनो थांदों, जोबोद माने बाख्नायथाव मोजां खामानि मावदों थिगानो नङा होमबा। खिन्थु बैफोरबायदि भाइराल मानो खालामो? मुर्ख नामा बिसोरबायदि मानसिफ्रा? मुर्ख माने जेबो खर'आव जेबो साननाय गैया नामा? मानो भिडिअ बानायनो गोनां नङा होमबा। भिडिअ बानायनो मानो गोनां? भिडिअ बानायबाय हगारबाय, नोंसोर भिडिअ बानायनो गोसोथारबा हगारनो गोसोथारब्ला मोखांफोरखौ ब्लार खालामनानै हगारना ना, मोखांफोरखौ होथेला होथेलि खालामनानै हगार। आरो नोंथांमोना एथ'ग्राब मोजां खामानि मावदों नङा होमबा। दिनै नोंथांमोना बिमा बिफानो नङा होमबा, बिमा बिफानो लांनानै गथायहैबा लांनानै हैना दिनै नोंथांमोना लांनानै हैयोब्ला जिथुनाखि बुंहै नोंथांमोननि फिसाला फिसाजोफोरा नै दिनैनि दिनाव बैफोरबायदि मोनसे रुमावहाय हाबा जाया मा जाया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों, गाज्रि माबालायदों बा बेयाव जोङो हमनो मोनदों होननानै बिमा बिफानो बुसे बुनानै गथायहै नङा होमबा। बुसे बुनानै गथायहै बा बिसोरखौ वार्निं होनानै फै। नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि मोनोब्ला खिन्थु बिराद गिदिर गोरोन्थि जागोन बा बिराद गिदिर दाय जागोन बा बिराद गिदिर जाथाय जानोबो हागौ होननानै नोंथांमोना हमनानै बिमा बिफानो गथायहै बा डाइरेक्टलि बुंहै नोंसोरो बेखौ हाबा खालामनानै होदो, नङाब्ला दिगदार जागोन बा बेलेग जागोन होननानैबो बुंनो हायो नोंसोरो नङा होमबा। दिनैनि दिनावहाय बिथांमोना मोनदों, दाय मोनदों बा गोरोन्थि मोनदों होननानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव हगारनाया बिराद गिदिर गोरोन्थि बा बिराद गिदिर दाय आरोखि। खिन्थु बै माबा मोनसे जानानै गावनि जिउखौ फोजोबना लायोब्ला आरो बै न'खरनि मानसिया केस होबायबायोब्ला बिनि साजाखौ सोर भुगिनांगोन, दालि ओंख्रिखौ सोर जानांगोन नङा होमबा। दिनै एसे बुजिनांसिगौलै जोंनि बर'नि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो माबा मोनसे मोनोब्ला बा माबा मोनसे दाय मोनोब्ला ससियेल मिडियायाव मानो भाइराल खालामो, मानो हगारो? गोबां दाख्लैनिफ्राय माने भाइराल जागासिनो, एकदम शेयार जागासिनो बे भिडिअ आरोखि। ओमफ्राय आङो बे भिडिअखौहाय आंनि बे भिडिअआव होनाय नङा। मानो होनोब्ला दायो आङो भिडिअ बानायदों नङा होमबा, आंबो हगारना होयोबा माने आंबो भाइराल खालामना होनायसो जागोन नङा होमब्ला। आरो हगारथारनाय जायोब्लाबो नोंथांमोना नायथारनो गोसोब्लाबो आङो जोबनायावहाय मा होनो मोखांखौ ब्लार खालामनानै होगोन आरोखि। आरो आं बे इउटुब चेनेलाव होनाय नङा, बेखौहाय फेसबुकाव थांनानै नायब्लासो नोंथांमोना नुगोन आरोखि। आरो आङो बेखौ बुंनो सानबावोदि जिथुनाखि सेंग्रा सिख्ला नोंसोरो फरायनाय मुगा बा नोंसोरो दायो फरायनायनि सम नंगौना नङा। नोंसोरनो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै थाखा फैसा माबानानै हरदों, मोजाङै फरायहैना गोसो थोलायबाय था नङा होमबा। मोनसे रुमावलाय थांनानै मानोथो बेफोरबायदि गाज्रि खामानि जालायनानै बा गाज्रि खामानि मावलायनानै मानो हमजानो गोनां नङा होमबा।
नोंसोरो हाबा जानो गोसो बा फरायनायखौ दोनथ'नो गोसो जाबाय नङा होमबा मोजाङै न'खरफ्राव रायलायलायनानै हाबा जाब्रा मा नोंसिनालाय सैमा फाग्ला फाग्लिफोरबायदि लामा सामा जेरै मान गैया सनमान गैया बिमा गैया बिफा गैया बैफोरबायदि सैमाफ्रासो जालाबायो नङा होमबा दिनै नोंसोरबो बैफोरबायदि मानो जानो गोनां मानो लासिं सिं हमजानो गोनां मानो लासिं सिं भाइराल खालामजानो गोनां बिनि गोरोन्थिया सोरनि नोंसिनिनो जिथुनाखि बिथांमोना हमजादों बिथांमोननिबो गोरोन्थि नङा होमबा दिनै नोंसोरो गोसथोलायदों मोजां मोनलायदों लालाय जेबो नङा खिन्थु लाइसेन्स खालामना लाग्रो नङा होमबा लाइसेन्स होननाय बुस्थुखौ खालामना ला गोसोबायदि नोंसोरो जेरावखि थाङा हर था बा माबा मोनसे खालाम बे नोंथांमोननि गोसो रावबो नोंसोरखौ हमनानै बा भाइराल खालामनो हाया नङा होमबा दिनै गोरोन्थिया नोंसिनिबो दं मानो होनबा सेंग्रा सिख्ला जादों गोसथोलायदों नोंसोरो बेफोरबायदि खालामलायबाय थानो मा गोनांथि नङा होमबा खालामलायनो गोसो बा जालायनो गोसो नोंथांमोना हा लाइसेन्स खालाम लाइसेन्स होननायखौ बुजिदों दा हाबा जाग्रो नङा होमबा हाबा जा गोसोबायदि रावबो जेबो होननो हाला जेबो खालामनोबो हाला नङा होमबा आरो नोंथांमोना हाबा जाखांनायनि उनावबो फरायनो हायो जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो हाबा जाखांनानै गिदिर गिदिर फरायनाय मानसि दं नङा होमबा नै बेफोरबायदिखौ माने सोलोंनांसिगौ बेफोरबायदिखौ नाजानांसिगौ आरो उन्दै उन्दै बैसोआवहाय गोबां मानसिया जोंनि गेजेरावहाय माने बैफोरखौ लुबैयो दिनै लुबैनानै बैफोरबायदियानो माने हमजालाबायसिगोन भाइराल खालामजालाबायसिगोन उनावहाय लाजिनानै गावबो ओरै थाला बा सुइसाइड जालाबायसिगोन गोबां सुइसाइड जालांबायथ' ना आरो मा होनो गावनि बिमा बिफानि मान सनमान जाबाय गावनि बिदा फंबायनि मान सनमान जाबाय गावनि जाथि बाहागिनि मान सनमान ओरैबायदि माने जोंनि गेजेराव बुजिनो रोङै मानसि दङ बाब्रे बाब माने जेबो साननो रोङा खालि नांगौ आरो बै भाइराल खालामग्रा एक नम्बर गाज्रि आरोखि बे भाइराल खालामग्राया मानो भाइराल खालामनो गोनां नोंथांमोना बेफोरबायदि भाइराल खालामनो गोसोथारब्ला मोखांफोरखौ ब्लार खालामदो हगारना होदो नङा होमबा नै बेफोरखौ लुबैयोब्रा बेफोरबायदिखौ खालामनांगौब्रा आरो गामिफ्राव लांनानै साजा हो बा मिटिंफोर खालाम खिन्थु भिडिअ खालामनानै हगारनांगौ बे नङा बे भिडिअ खालामनानै हगारबाय भाइराल खालामबाय मा मोनखो मा सलुसन माने मा जोबखो बेखौसो लुबैयो आङो दिनैनि दिनाव माने भिडिअ भाइराल खालामबाय हगारबाय ओमफ्राय बैसोरनि जिथुनाखि नोंथांमोना मा बुजायहैनो थांखो नोंथांमोना जिथुनाखि बैसोरो मा होनगोन जिथुनाखि जालायदों गोसथोलायनानै नोंथांमोना हमनो थांदों बा फोसाबनो थांदों मोजां खिन्थु नोंथांमोना बिसोरनिख्रुइ माने मुर्खसिन गाज्रिसिन आखु देखायहैनाय जाहैबाय आरोखि माने भाइराल खालामनो गोनाङानो गैया नङा होमबा बेफोरबायदि जायो आरोखि स' लोगोफोरा आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबसक्राइब खालामनो गोसोबा साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना ला आरो बेजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो आरो आंनि बे बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि नोंथांनि गोसोआव माबा मोनसे दुखु मोनना आंनि भिडिअ बानायनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ अनना गोसो गोरबोनिफ्राय निमाहा होबानो जाबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय